फुजा जाबाय दिनै गावनि नांगौखौ जों हास्थायनो थाखाय दिनैनि दिनखौ जोङो फुजा होदों बयखौबो ज' लानानै फाख्रिगुरि दुलागाव गामिनि दिनै आं फंनैसो बिबुंथि होनो सानदों अखानि थाखाय बा गायनो मोनै फुनो मोनैनि थाखाय 1400 बांला बोसोर 1400 बांला बोसोर माबानिफ्राय दिनै अखा गैयैयाव जों बे अखा गैयैनि थाखाय जोङो बयबो माइ गायनो मोनैयाव जों बयबो खाथि खालानि बयखौबो लानानै आरो गामिनि आइ आफाया दिनै जों गायनो मोनथारियाव सोरबा सोरबा गायनो मोनदोंब्लाबो खाथियाव जे सेल'फोर दं बेफोर गायनो मोनदों जायफ्रा गैथारै सेल'फोर आरो जाम्फै दै गैथारै दिनैसिमाव जोङो सासेबो गायनो मोनाखै दिनै गायनो मोनैनि जाहोनाव जोङो बाध्यथा हिसाबै जों आफा इसोरनाव जोङो रायख' गाबख' खुलुमनानै आफा इसोरनि नामै जों दिनै फुजा होनानै दिनैनि दिनखौनो जों अखाखौ जों जाहाथे जोंनि खाथियाव लाबोनो थाखाय जों हास्थायदों बयबो गथ' गथाय बिदा फंबाय बिब' बिनानाव जों खौसे जानानै आरो जोङो धोरोम मोनसेनि नङा बिभिन्न धोरोमनि दङ आरो बिभिन्न जायगानिबो दङ जों खाथि खाला बे फाख्रिगुरि दुलागाव गामि फरेस्ट भिलेजनि सिङाव रायजो जानाय जों गामिनि बयबो जों दा अखानि थाखाय होख्रावगासिनो दं आरो गायनो मोनथारै जानानैबो दङ सोरबा सासे आरो सोरबा एसे एसे गायनो मोनबाय गायब्लाबो जोङो हाग्रा बंग्राजोंनो जोङो दिनै बे गायनायाबो गाज्रि महरै दंगासिनो दं बेनिखायनो जोङो दिनै रायजो राजाफ्रा एफा एफा फैसा दान होलायनानै जोङो बे बोराइसारा बुरासारा दैमा सेरावनो बिमा गंगा देबिनि नामै बिमा गंगा दशहरानि नामै जों अखानि थाखाय बयबो खौसे जानानै आर'ज गाबदों आरोबाव दिनै जोङो नुबोदों मुलुगाव अखाखौ बेबायदि फुजा होनानैबो लाबोयो नालाय आरो जोंल' नङा अखाखौ ओरैबायदिबो जोङो अखाखौ हाहोनाय नुदों मुस्लिमफ्राबो हाद्रि हालायाव दुगैनानैब्लाबो हाब्रु हालायाव दुगैनानैब्लाबो गावसोरबो आफा इसोरनियाव हांख्रायनानै अखाखौ हाहोयो एक समाव जोंबो नुबोदों बेबायदिनो जोंबो दिनै ओंखायनो बे दुलागाव फाख्रिगुरि गामिनि ओनसोलनि खाथि खाला गामिनि बयबो जों जगदान होलायनानै जे जों बोराइसा दैमा सेरावनो गंगा देबिनि नामै गंगा दशहरानि नामै जों बयखौ फुजाखौ होनानै लादों दा इसोरनिसो खोथा जोंनो अखाखौ होगोन ना होआ हाहोगोन ना हाहोआ अखाया हादों सारिगिदिं खिन्थु अखाया खुवा बादिसो जोंनाव गोग्लैदों बयनिबो हा हु गायखानायब्लाबो गायैब्लाबो गावजोबलांबाय दिनै माइ दै मोननो हानायनि राहा गैया जोंहा आरो खाथियावबो जोंहा प्राकृतिकआव जोंहा सरकारनि थाखायब्लाबो सरकारफ्राबो जोंनो जेबो होआखै दिनै मा खल गंसे गैया दुब्लिफ्रावबो जोङो जाम्फै मोनसे गैया आरो जोंनि खाथि खालायावब्लाबो जोंहा गायनो हानायनि गोहोआनो गैया मानोना सरकाराबो एसे एसे सहाय होयोमोनब्ला जोङो बे ओनसोलनि जायगाफ्रा बे फाख्रिगुरि दुलागाव गामि ओनसोलनि फरेस्ट भिलेजनि ओनसोलाव थानायफोर बिसोरो गायनानै लानो हागौमोन खोमा आं आसा खालामदों जायनि थाखाय जोङो बयबो उन्दै उनला गथ' गथाय बोराय बुरि जों दा बे फाख्रिगुरि गामिनि बोराइसारा दैमा सेरावनो जोङो गंगा फुजाखौ होनानै जोङो बिमा गंगाखौ जोङो हास्थायदों जाहाथे जोङो आसा खालामदों बिमा गंगा देबिया दासिमावबो दिनै साखाथि फाखाथि एफा एफा हाज्रिदगासिनो दं अखाया जोंनाव दाबो बेबायदि अखायानो गैया जायनि थाखाय जों बे फुजाखौ होनो गोनां जादों दिनैनि फुजाखौ होदों सोर जानालि गावनि मनजित औवारिजों जोङो बे गंगा फुजाखौ होनानै लादों दा आं बेखौनो खावलायनानै बयखौबो आफा इसोरखौ जोङो हास्थायनांगौ हास्थायाबानो थायोब्ला जोंखौ साजा होयो निस्सय बेखौ जों नुहुरदों आंबो दिनै पुर'हित जानानै ब्राह्मण जानानै खाथि खालाजों आङो थांनानैबो बिदिनो फुजा हैबायगासिनो दं
दा बे फुजा होनाय जायगाफ्रावबो बयबो रांख्राव रांसि जानानै माइ गायगासिनो दं सोरबा मारुवा गायनाय बादि गायगासिनोबो दङ जाहाथे अखाखौ एसे हाजानो लुबैदों हायोब्ला एसे मोजां महरै मोनगोन होननानै आसा खालामदों। माने फुजा होनायाव नांगाल जुंगालजों लोगोसे माखासे आबाद मावनायाव बाहायग्रा आगजुफोरखौ फुजाफानाय नुदों बेनि सायाव मा बुंगोन? बे आइजुफोरखौ लानानै दिनै ब्राह्मण पुरहितआ फुजा होदों ओरैबायदियाव होदों अखा हायोबा जोङो खफ्रि नांगौ अखा हायोबा जोङो नांगाल जुंगालजोंनो मोसौ मोसा लानानै जों हालेवो दा हालेवनानै जाग्रा हिसाबै जों बेखौनो गथायनानै आफा इसोरनाव आफा इसोर अबंलावरि आनान गसाइनाव जोङो जाहाथे बेफोरखौ जों देखायनानै जाहाथे जों अखाखौ हाहोनो हायो खोमा जोंनि एरियायाव जोंनि जायगायाव बेखौनो आङो बुंथिनानै दिनै आंनि बिबुंथिखौ आं बावनो फोजोबनाय जाबाय। जोंनि बाथौ धोरोमनि दुलागाव फाख्रिगुरिनि दिनै हौवाफोर हिनजावफोरै जोङो जा एसे एनै सायज' खांनानै जोङो बिमा गंगाखौ जे जाहाथे अखाखौ जोंनि बे दुब्लिफोराव माइ गायनो मोनो बिनि थाखाय जोङो रायजो राजा ज' जानानै फुजा होदों आरो जोङो दा हालुवा हिसाबै जोंहा जेनेबा नांगाल जुंगाल बेफोरखौ नांगौ हिसाबै खफ्रि बायदिसिनाखौ नांगौ हिसाबै जोङो बावफादों आरो भगबानफोरनो सिनायथि होदों जे जों हालुवा जोंनो नांगौ बेफोरबायदि आइजें उइजेंखौ लानानै जोङो मावनानै जायो जे भगबानफोरा जे जाहाथे जोंखौ अनहरो आइ आफाफोरा जोंखौ नाहरो गोजौनिफ्राय जे बुहुल बुजायाथ' मावखायो मुनुसुमायाफ्रा दिनै भगबानफोरा अनोबो ना बिनि थाखाय जोङो जयग' होदों प्रसाद फाथालि बावदों दिनै आइजें बायदिसिनाफोर जाखिनि नांगौ बेफोरखौ होनानै खुलुमदों दिनै खुलुमनायाव भगबाननि इसासै होनाय होयैया जों गाबज्रिदों गाबज्रिनायजों लोगोसे जे जाहाथे फैयो खोमा जोंबो दिनै फिसा फिसौ खांलांनो मोनो खोमा माइरं गैयाबाथ' जोंबो थांना थानो हाया नालाय बिनि थाखायनो दिनै भगबानफोरनाव बिदों आरो जोङो जा एसे मोनो माइ गायनायाथ' गायदोंमोन साफा सानै होमबाबो बे जानायनि लामायाव गैया आरो हाग्रा बायदिसिना जाजोब्बाय दै गैया जाम्फै गैया अखा गैयाबा जाम्फैयाबो फैनो गोब्राब जायोना ओंखायनो जेबो दैखर बायदिसिनानि थाखायबो जोंहा जेबो गैया सुबिदा मथन ओंखायनो जों गायनो हायाखै आरो दा दिनै फुजा होदों जे अखा मोनो खोमा गाबोन समफोरबाबो मोनोबा गायनो आसा खालामना होदों आरो जों बिमा गंगा देबिनि नामै दिनै बेयावनो दिनै लाइजाम बावनायजों लोगोसे दिनै बेयावनो थालिर जुखि होनायजों लोगोसे गय जरा फाथै जरा जरा बिबार बावनायजों लोगोसे दिनै बेयावनो आलारि बाथि जरा जरा सावदों दिनै जेवारि बाथि जाहाथे जाफुंसार खालामनो हानांगोन जाहाथे दुलागाव गामिनि दिनै रायजो राजानि दिनै दुब्लि फोथाराव दिनै दैमा दैसायाव दिनै बेयावनो दिनै दुलागाव गामिनि दिनै रायजो राजा साफ्रोमबो आइ आफानि थाखाय दिनैनि महान दिनै फुजा पर्बनि जुगजोंनो दिनै सान्थि जैग'नि जुगजोंनो दिनै बेयावनो खालामनो सानबाय दिनै माबाफोर आंनि गाबखौ रायख' बिख' खालामनानै होनाया भुल गोरोन्थि जानानै थालाङोब्ला दिनै जानायखौ आजावनांगोन जायखौ खेमा होनांगोन दिनै दुलागाव गामिनि इन्द्र राजा नोंनो खोरोमदाव अखा हायो दिनै बान आथाराव रानिखौ गोजौआव सिबलुराय खालामनानै अखा खालामनानै बुहुम बिखायाव बिमा बैसुमुथिनि बिखायाव दिनै दुलागाव गामिनि रायजो राजा आइ आफाफोर दिनै साखि साबोद थाबाय दिनै दैयाव थाग्रा हागुङाव थाग्रा दिनै एम्फौ एनला जिब जुनारफोरखौ साखि साबोद लानानै हाजो हायेन लैथोफोरनि बेयावनो गायनाय फुनाय मोनाखै जाहाथे बेफोरखौ नोंसोर गायनाय फुनायाव जाहाथे नोंसोरबो अखाखौ फैनानै जाहाथे मुनिसुंग्रि नामाखरन लानानै फैयो नोंसोरनो अम्बा अम्बि बबि बबा हासुलि हादुरि लेंग्रि लेंग्रा जाखायमारा खलायधरा नामाखरन लानानै आंबो दिनै मन्दिराव दिनै आफानि थानावनो आं हाबदोंमोन दिनै बेवहाय बिदों दिनै बेवहाय नों फिसा एरखम होनानै हैनांगोन होननानै बेयावनो नांगाल जुंगाल खफ्रि दिनै बेयावनो लावथि खदाल दिनै गायनो फुनो मोनाखै जाहाथे दिनैनि फुजा पर्बनि जुगजोंनो दिनै अखा राजा अखा रानिया जोमै राजा जोमै रानिया दिनै अखा सोमजिनानै दिनै बैसोमुथिनि बिखायाव दिनै खोख्लैनानै दिनै जाहाथे राहा लामा होयो दिनै बेखौनो आं गाबख' रायख' बिख' खालामनानै होबाय
जाहाथे दिनैनि महान फुजा फोरबोनि जुगजों साफ्रोमबो मायायाव दिनै संसारनि बुहुम बिखा बिमा बैसोमुथिनि बिखायाव दिनै खोख्लैनानै दिनै बावनो संसारनि फिसाफोरखौ दिनै बावनो संसारनि गासिबो दिनै गांनाय उखैनायखौ दिनै सुख'नानै माना होनांगोन जाहाथे दुलागाव गामिनि रायजो राजा फिसाफ्रा दिनै बावनो फोथाराव दिनै दुब्लि दिनैनिफ्राय सुखियाव सान्थियाव मुक्ति खालामनो हानांगोन दिनै दुलागाव गामिनि दिनै रायजो राजा दिनै आइ आफाफ्रा दिनै बेयावनो सोरनिबा दिनै गोरबोआव दिनै बेयावनो सावसोफोर नांनानै दं दंखायो दिनै आइ आफा थेयाथ्रि खौथि देर गिबि दिनैनि महान सान्थि जैगुनि जगा दुलागाव गामिनि रायजो राजा आइ आफानि बेयावनो दिनै हेफाजाब होनांगोन जाहाथे खैफोद खैदां सुथ्रु मिथ्रु रासि थिथियाव खिना होनो मोननाय नङा निजगजोंनो दिनै दुलागाव गामिनि रायजो राजा साफ्रोमनिबो दिनै राहा लामा खालामनो हानांगोन जय जय मय मय खालामनो हानांगोन दिनै